बे सानै गथ'फोरखौ बिमा बिफानो नांगोन ना नांला जाखो आङो बेखौसो गिबियावनो सोंहरनो सानदों रायजोफोर न'खरनो बे हिनजावसा आरो हौवासा गथ'फोरखौ नांगोन ना नांला जाखो मा जालांखो नोंथांमोनहालाय जोबोद दुखु मोनदों दिनैनि बे भिडिअखौ बानायनायाव आरो आङो जोबोद दुखु नांनानैसो बे भिडिअखौ बानायनाय जादों मानो होननानै बुंब्ला बे जाथाया गोबां सम जालांबाय बे जाथाया जादोंमोन नोंथांमोन माने चिरां डिस्ट्रिक्टनिमोन बे जाथाया दा नोंथांमोनहा डिस्ट्रिक्ट एबा गामिनि मुंफोर लायोबाबो गोबाङानो दुखु मोनो नाथाय बायध'था जानानै फैयो डिस्ट्रिक्ट एबा गामिफोरनि मुंफोरखौ मख'नांगौआ मानो होननानै बुंब्ला डिटेल होयोबासो न'खरनिफ्राय मिथिगोन बा नोंथांमोनहाबो मिथिगोन नङा होमबा बबेनिफ्राय जादों बे जाथाया आरो बेखौ जोङो हेफाजाब खालामनो थाखाय इजि जायो नङा होमबा दा आननेसेसारि भिडिअ बानायबाथ' जायाना नोंथांमोन दा बे जाथाया ओरैबायदि जादोंमोन नोंथांमोन थांनाय जानुवारि दानावहाय 16 थारिखआवहाय सासे हिनजावसा आरो हौवासा हिनजावसानि मुङा जोमै बसुमतारी 16 बोसोरनि आरो हौवासानि मुङा उखाखान्थ राभा 17 बोसोरनि बिसोरो बेंगलरसिम फैदोंमोन बेनिफ्राय बेंगलरनिनो SMBT रेलवे स्टेशनाव बिसोरो CWC जों हमजादोंमोन आं बिनि बागैहाय मोनसे माने क्लियारलि मोनसे भिडिअ बानायना होखाबायमोन नोंथांमोनहा बे भिडिअखौ गोबाङानो नुदों जागोन भिडिअनि लिंकखौ डिसक्रिप्शनाव होफिनगोन नोंथांमोनहा नायफिनबानो जाबाय अब्लानो मोजां बुजिगोन दा बे जाथाया माने गोबाव सम जाबाय आरो दुखुनांथाव न'खरनिफ्राय जेबो दायित्व लायैखौ आङो दुखु मोनदों बेनिखायनो आं बे भिडिअखौ फिन बानायनाय जादों आरो बे गथ'फोरनि सावगारिखौबो आं दिनै क्लियारलि दिन्थिनानै होनाय जागोन मानो होननानै बुङोब्ला आं सिगांनि भिडिअ दिन्थियाखैमोन ब्लार खालामदोंमोन दा जाथाया गोबाव जाबाय न'खरनिफ्राय जेबो एक्सन लायो आं बे गथ'फोरनि फट'सफोरखौ नोंथांमोननो स्क्रिनावहाय क्लियारलि फुल भिडिअ दिन्थिनानै होनाय जासिगोन नोंथांमोन दा आंनि मुङा अमृत बसुमतारी नोंथाङा नायदों बड' टुब इउ जाय बिथांमोनहा आंनि चेनेलाव गोदानै भिजिट खालामदों नोंथांमोनहा प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो आरो जाय बिथांमोनहा अलरेडि चेनेलखौ साबस्क्राइब खालामखाबाय नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय आरो नोंथांमोनहा जेसेबां हायो एसेबां बे भिडिअखौ शेयार खालामनानै हो जाहाथे बे गथ'फोरा खैफोदनिफ्राय बारग'नो हायो दिनै बे CWC आवनो थाबाय थायोबा गोबां खस्थ'आव गोलैनानै थागोन बेनिखायनो नोंथांमोनहा बे भिडिअखौ जेसेबां हायो एसेबां शेयार खालाम आरो बयबो रायजो राजाफोरा हेफाजाब होनो नाजा बे गथ'फोरनि फारसे नङाब्ला माने बे गथ'फोरा बे CWC आवनो लाइफ टाइम थानांगौ जानानै फैगोन नोंथांमोन आं बेखौ क्लियारलि नोंथांमोननो खिन्थाहरखाबाय दा नोंथांमोननो आंनि WhatsApp नाम्बार एबा कन्टेक्ट नाम्बारनि गोनांथि जायो नङा होमबा गोबाङानो आंनावहाय कमेन्ट खालामहरो नोंथांनि मबाइल नाम्बारखौ नांगौमोन बा आदा नोंनि कन्टेक्ट नाम्बारखौ नांगौमोन होननानै दा बेनिखायनो नोंथाङा मबाइल नाम्बार जुदि नांगौब्ला भिडिअखौ गुदिनिफ्राय जोबजासिम नायलांबानो जाबाय दा बे जाथायनि सायावहाय आङो फिन रिपिट खालामसै भिडिअआ एसे गोलाव जानो हागौ अब्लाबो नोंथाङा भिडिअखौ गुदिनिफ्राय जोबजासिम नायना हो दा बे जाथाया माने आङो खिन्थाखाबाय एसेब्लाबो 16 थारिखआवहाय बे गथ'फ्रा आसामनिफ्राय फैदोंमोन बबे रेलवे स्टेशननिफ्राय गाखोदों आं मिथिया आंनि आइडियाव बिसोरो निउ बङाइगावनिफ्राय गाखोदों जागोन चिरांनि हिसाबै बिसोरो माने 16 थारिखआवहाय बेंगलरनि ट्रेन गाखोदोंमोन बेनिफ्राय 18 थारिखआव बेंगलराव सफैदोंमोन बे गथ'फ्रा हिनजावसा आरो हौवासाया 18 थारिखआव सफैनाय लोगो लोगो बेंगलरावहाय माने गोबांथार माने स्ट्रिक्ट खालामो माबायावहाय रेलवे स्टेशनावहाय सोर सोर माबायदि सुबुंफोरा बबे जायगानिफ्राय फैदों होननानै दा बेवहाय बे गथ'फोरखौबो चेकिं खालामदों टिकेटखौ नायदों बेनिफ्राय टिकेटखौ नायनानै बिसोरनि फेसखौ नायनानै बिसोरो माने उन्दै बैसोनि नुबाय नङा होमबा रायजोफोर बैसो खम दा बेखौ नायनानै बिसोरनि आइडि कार्डखौबो नायनाय जाबाय टिकेट चेकिं खालामनायाव टिकेटजों लोगोसे आइडि कार्ड नायनायाव हिनजावसानिखौ मोनदों जोमै बसुमतारीनिखौ 16 बोसोर बैसो दा जोमैनि बिफानि मुङा कमल बसुमतारी गामिया जाहैबाय आमटेका 1 नं जांसिबारि डिस्ट्रिक्टआ चिरां नोंथांमोन आं क्लियार खोन्थाहरखाबाय आरो हौवासानि मुङा जाहैबाय उखाखान्थ राभा बियो 17 बोसोर बैसोनि बिफानि मुङा सुखारि राभा गामिया औगुरि बेंटल बिनिफ्राय डिस्ट्रिक्टआ बे फंबायनाबो चिरां आसाम नङा होमबा 783394 बिसोरना पिनक'डआ दा सानैबो चिरां डिस्ट्रिक्टआनो गोलैयो दा नोंथांमोनहा डिस्ट्रिक्टखौ लानानै बा गामिखौ लानानै गाज्रि मोननो नाङा माने जाथाया बेनिफ्राय जादों हिसाबै बेखौ फोरमायहरनाय जायो नङा होमबा दा जोंना नैबे उखाखान्थ राभाया जोंनि बर' हारिनि नङा गुबुन हारिनि अब्लाबो माने बिसोर सानैजों फैनायाव सानैजों हमजादों दा जेसेबां दिन नैबे जोमै बसुमतारी जोंनि बर' हिनजावसाया जोमै बसुमतारीया जेसेबां दिन गवा अब्ला जेसेबां दिनसिम गनाय नङा बे दिनसिम उखाखान्थ राभायाबो गनाय नङा बे क्लियारखा नोंथांमोन बेखौ
डिक्लेयार खालामखाबाय CWC निफ्राय बेखौ होगारनाय जानाय नङा जेब्ला जोमै बसुमतारिया गगोन अब्लानो नैबे उखाखन्थ राभायाबो गगोन बेखौ बिथांमोनहा जोंनिसिम फोरमायखाबाय दा बिनिखायनो जोङोथ' माने सानैखौबो बख'नाया गोनांमोन जोङो BBWA आफादनिफ्राय गोबांथार माने जों ट्राइ खालामबाय आरो न'खरजोंबो गोबां सावरायहरबाय आरो बे जाथायनि सोमोन्दै जोंनो BBWA आफादनो आमटेकानि एबसुनि प्रेसिडेन्ट बिथाङानो जोंनो हेन्डअभार खालामहरदोंमोन बे जाथायनि सायावहाय आरो पुलिस रिपर्टबो बानायनानै जोंनो हरदोंमोन आं बेखौ नोंथांमोननो बै समावबो खोन्थादों आरो दाबो आं क्लियारलि खोन्थानानै होबाय दा न'खरनिफ्राय दायित्व लानो हाया जादों रायजोफोर जोङो खस्थ' खालामसेयाव बा जों नाजासेयावबो जोंबो हायाखिसै खिन्थु न'खरनिफ्रायबो हायाखै बायदि जानानै दं नाथाय न'खरनिफ्राय बिमा बिफानि गेजेराव सासे फैब्लाबो जागोन आरो नङाबा बिदाया फैब्लाबो बे गथ'खौ बख'नानै लांनो हागोन मानो होननानै बुंब्ला बाहाय रायलायखाबाय आरो काजलगावनि जे CWC अफिस दं बाहायबो सावरायहरबाय जोङो मेडामजों बेबो माने गासैबो माबाखौ रुल्सफोरखौ बियो खोन्थाखाबाय न'खरनो मा खालामनांगौ खालामनाङा माने न'खरनिफ्राय ब्लाड रिलेसन फैथारनांगौ होननानै ओजोंनि CWCआ जोंखौ बुङो नङाब्ला जोंनो बख'नानै दासिमाव दैथायहरसिगौ दा ब्लाड रिलेसन होननानै बुंबा बिमा बिफा नङा होमबा बिमा बिफाया फैनो हायाबा बिदाया फैनो हागोन अब्लाबो मोनलांगोन नाथाय CWC निफ्राय हरै जोंनि आसामनि जे चिरांनि CWC बिनिफ्राय क्लियारिफिकेसन लानानै फैनांगोन बिनिफ्राय गासै एड्रेस प्रुफखौ लानानै फैनांगोन रेशन कार्ड बा भटार आइडि बिमा बिफानि बेनिफ्राय NRC नि रिपर्टफोरखौबो दङबा लानानै फैनो हायो दा बेफोर गासैबो प्रुफखौ लानानै फैनानै हजों CWC निफ्रायबो क्लियारिफिकेसन लानानै बेंगलरनि CWC आव थांनानै बेखौ बख'नो हायो आरो नोंथांमोन बेखौ आङो क्लियारलि नोंथांमोननो खोन्थाहरखाबाय आरो बे गथ' नैबे जोमै बसुमतारिजों लोगोसेनो आरो उदालगुरिनि सासे हिनजावसा दंबावो बेखौबो बख'नायाव गोबां गोब्राब जानानै दं नोंथांमोन दा बेनिखायनो आङो गासैखौबो खावलायनो सानो न'खरजों लोगोसे जोंनि बर' माहारिनि दैदेनगिरि बा समाज सिबियारि बिथांमोनखौ दा नोंथांमोनहा बेवहाय एसे नोजोर बोयोबा जोबोद मोजां जागौ बे बिनानाव फंबायमोनखौ बख'नानै लाङोब्ला मानो होननानै बुंब्ला बख'नायाव मदद होयोबा आरो मानो होननानै बुंब्ला मानसिनावहाय गोरोन्थिया जायो नङा होमबा खेबसेया बयखौबो निमाहा होनो हायो जों बयबो नङा होमबा बार बार बेखौनो मावबाय थायोब्ला हले बे बिनि मोनसे आखु जायो नाथाय बिसोरो फैफ्लांनानै दिनै मोनसे खैफोदाव गोलैफैबाय दा बेखौ न'खरनिया मावख'नो हायैयाव बा न'खरनिया प्रब्लेमखौ सल्भ खालामनो हायैयाव रायजो राजायाबो मदद होयोब्ला जोबोद मोजां जागौ बेनिखायनो आङो गासै समाज सिबियारि रायजो राजाफोर बा समाज सिबियारि लिडारफोर एबा गामिनि रायजो राजा नोंथांमोन गासैखौबो न'खरजों लोगोसे आं गुरैयै खावलायहरो BBWA आफादनि जानानै बा आङो बिनि सायावहाय माने गोबांथार रिक्स लादोंमोन जों नायनानै फैदों आंजों आफादगिरिजों आरो जोंनि माखासे लेडिसफोरखौबो जों लानानै थांदोंमोन वमेनफोरखौ जोङो जयै नायना फैदोंमोन दा जोबोद दुखु मोननाय फैदों बे गथ'फोरखौ बेबायदि जोबथेनानै थाबाय थायोब्ला मा जागोन जों सानदों न'खरनिफ्राय जुदि बख'नानै लांनो हायाबा लाइफ टाइम बिसोरो बे CWC आवनो थानांगोन नोंथांमोन आं बेखौ नोंथांमोननो क्लियार खोन्थाहरखाबाय दा बिनिखायनो जों बयबो रायजो राजाया सांग्रां जानांगौ जाहाथे जोंनि खम बैसोनि गथ'फोरा बाहेरायाव दा फैलाथों दा बेफोरबायदि जोबथेनानै दा दोनफैजाथों आरो खैफोदाव दा गोग्लैफैथों नङा होमबा रायजोफोर दा बे जाथाया जानाय नङामोन जायफोरजों फैदों बिसोरो माने बै मानसिया एसे बैसो गोनां जानांगौमोन आरो बियो मोजां गाइडेन्स खालामनानै लाबोनांगौमोन अब्ला बिसोर हमजानाय नङामोन नाथाय बै लाबोफाग्रायाबो बारा गाइड खालामाखै जानांगौ बेनावबो माखासे गोरोन्थि थानो हागौ दा बे जाहोनाव बेफोरबायदि जाथाया जानानै फैदों आरो नोंथांमोन दा बेनो जोबथायाव आं बेखौनो फिन खेबसे खावलायबावो जोंनि बर' माहारिनि समाज सिबियारि रायजो राजा नोंथांमोननिसिम आरो न'खरनिसिम गुरैयै खावलायहरनाय जायो नोंथांमोनहा बे गथ'फोरखौ जेरैबाबो सापर्ट खालामनांगौ हेफाजाब होनानै नोंथांमोनहा बख'नानै लांनांगौ आं बेखौनो खनले खनले नोंथांमोननिसिम फिन खेबसे जोबथायाव गुरैयै खावलायहरनाय थाबाय दा दिनैनि भिडिअआ गोलावानो जाबाय दा बेखिनियावनो आङो दिनैनि भिडिअखौ दोनथ'नाय जाबाय नोंथांमोन फिन खेबसे लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ बाय टेक केयार